Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। जों दा दङ दुमनि साहा बागानाव। ओमफ्राय नाग्रायावनो दं। नाग्रा एकदम साहा बागान गेजेर माने जा इन्डास्ट्रि दं नालाय इन्डास्ट्रि खाथ' नाग्रा एसे पियर दा बेयावनो सापात खालामो बेयाव पियर सापात बिनि सापातखौ जों मोनलोङा बेलेगनि 2 नम्बरसो मोनलोङो फरेनाव सांगोनलाय ओमफ्राय बेयाव जोङो दा एन्डिं बे फिल्मनि एन्डिंखौ लाना फैदों जोंनि लास्ट ओमफ्राय ओरैनो मोनसे मोननै थानो हागौ सिन बेखौ उनाव लागोन खोना दा जायखिजाया एन्डिंआ बेयाव जागोन आरो लोगोसे दिननि सुदाबो माने जोबगोन आरोना नैसो सानैया जाहैबाय कुम्फु गोरों प्रेक्टिस खालामग्रा दे आदामोना खोन्थादो बबेयाव सोलोंनाय ओमफ्राय माबाफोर देरहाखांबाय नामा नेशनेल दिल्लीयाव देरहाखांबाय मोजाङानो ओरैनो माखो जेनेबा नोङो माव स्पेसियेलिस्ट जेनेबा कुम्फु ना मार्शल आर्ट ना मायबा मा मार्शल आर्ट सुना जोंहा नै नानिया मा खबर नानि मोजां ना सुता बोरै सोलिगासिनो नोंनिया बुंनाय मोजाङैनो सोलिगासिनो दे सुतु केनेका चलि আছে दादा একদম বহুত ভাল চলি আছে আৰু এডিটিংটো ভুলি চলি আছে না দে Adi, dinto जोबसिगोन बोरै मोनदो माने मोनसे खोथा बुंनि आं जोंहा पुलिसफोरा खालामगासिनो ड्रेस आरो अरिजिनेल पुलिसबो दं Setengah boleh tangke. जाबाय मोजाङै मोजां दा दंबावो आरो सारमोननिखौ जाफुंजोबग्रोना लाबाय सारमोनाथ' असलि जाहैबाय नालाय सारमोना अरिजिनेल नकलि गोदै मोनलोङो बोरैलै जाबाय फार्स्ट थैया खुगायाव हाबलायबाय सं अरिजिनेल बुना र' 난 되는 단체.